इनिफ्राय मिथुन चक्रवर्तीया माने याम्माजों थांसिगोन भैया बच्चा बच्चा भैया ये आतंकवादी का राज नहीं है डोंट माइंड अमरीश पुरिया बुंबार माने गामनाङा बाबु गामनाङा मासेल' एम्फौ गाबा मायदि गाबो रायजोफोर मिथिबायना इनिफ्राय हाजार हाजारा फैसिगोन आरो मोजाङै दंना रायजोफोर मोजाङै गैया मानो होनबाथाय गोजां बोथोराव रावबो पकेट मारिनाया पकेटखौ मारिनो हाया नंगौना नङा मानोना पकेटखौ मानो मारिनो हाया नोंथांमोन मिथिगोना आखायावनो जुदि पकेटआव हाबबाय थायोबा पकेट मारिनो हानो दिनै नोंथांमोनाथ' मोनाबिलि दिनै देंखो मोनाबिलि बुंनांगोन অলপ কিবাটো বাউট দিবলৈ ইকো দিব লাগিব हेलो इको नांगोन हेलो हेलो ओके ओके उन्दैयाव गथ'फोरा माबायदि गाबोमोन जों उन्दै उन्दै जिथिया जायो नोंगोना उन्दैयाव गथ'फोरा माबायदि गाबो नोंथांमोननो एसे गाबना खोन्थिनोसै इनिफ्राय एसे मिनिसिगोन आरो माने गथ'आ गामनाङा बाबु गामनाङा आखाइ खबाबा ओरैनो आखाइ मुजुना थाबालाय माबायदि गायकफोरा खनगोन आखाइ खबना हो खेबसे जाहा दामोना खब थाखाय आच्छा बिनिफ्राय जितिया मानसिया लानजाय थाबा माबायदि जागोन बारु लानजाय थाबा गारियाव एकदम सोरबा सेंग्राफोरा लासैहाय होथेलायना दोनगौमोन आरो माने लानजायखौ सिख्लाफोरा माबायदि बुंगौमोन मिथिदोना एक्सकिउज मी आदा लानजायखौ एसे बोखारना होथ'हाय लोगोफोरा आरो नोंथांमोनाथ' दा दैलांफोर सफसिगोनानो नै फागुन दा फैबाय फागुननिफ्राय दा माने एम्फौफोरा गाबसिगोन नङा जानो मासेल' एम्फौ गाबा मायदि गाबो रायजोफोर मिथिबायना फै जोङो मिटिं खालामनि फै होनदों माने इनिफ्राय हाजार हाजारा फैसिगोन आरो इखौनो आरो खोनासंनानै बुथारनो थांगोन दैयाव एकदम बुकगासिनो बुनोबा गोलाव बिनिफ्राय दाथ' आरो फागुन मास दंखलफोराव दै गैया जाबाय ना जानो दंखलफोराव दै गैयाबा हिन्जावफोरा बाल्थिंखौ लाना थांखागोन आरो सोरबाथ' मिथिखायो जोंहा दिनै दै गैला होननानै ना दै गैया माने आरो दै गैला ओमफ्राय दैखौ लुसिगोन आरो दै ओंखारसिगोन दाथ' नोंथांमोना अमरीश पुरियाथ' थैलांबायानो नङा जानो फिल्मखौनो मोनसे नायनोसै नामा फिल्म मोनसे नायनोसै नङा जानो
हेल' ओमफ्राय दा बार बारसिगोन आरो माने इनिफ्राय मिथुन चक्रबर्तीया माने याम्माजों थांसिगोन ये आतंकवादी का राज नहीं है Don't mind. अमरीश पुरिया बुंबादों माने सुलेलेबाय आरो बारे इनिफ्राय दा सियाला दा मानसिया सियाल बिराद ओंखारो दै माने सियाला बोराय सियाला एकदम राजाया गाबगोन आरो ओमफ्राय उन्दै उन्दै सियालफ्रा बिनिफ्राय बिखौ सैमाफ्रा राखर जानायफोर जानो मोनफेरि होननानै बुंगोन आरो माने इनिफ्राय आरो दा सैमा फिसा फिसा थेर ओंखारदों ना इयार मा जादों आइ होननानै बुंदों आरो माने मा जादों आइ होनदों आरो इनिफ्राय एकदम बिमाया थां होननानै बुंना सोबबोगासिनो बेनिफ्राय आरो दा नोंथांमोना दाउला दाउआ बुंदों गाबोननो फुङाव दै बाजै होननो बुंदों आरो माने इनिफ्राय दाउजोफ्रा बुंदों जागोन गुमै होनदों आरो जागोन गुमै जागोन बुंदों आरो इनिफ्राय साननैसो थानानै आरो फिसा ओंखारबाय अयाय होनदो माने ओमफ्रायथ' दा गोजौआव थांबाय बिमाया गोजौआव थांनाय बिमाया माने बुंदो आरो माने अयाय आंबो गोजौआव थांनि होनदो आरो इनिफ्राय आरो थैबा थैयावनो थैयो होननानै बुङो मिथिबायना थैबा थैयावनो थैयो होननानै बुंदो माने इनिफ्राय दा नङा मिउजिकआ मिलिबाय दं बेयावनो नोंथांमोनखौ एसे रंजा होदो